गोजोन्थों गुड मर्निं एभरिवान बे समाव नोंथांमोननि आङो दिनैहाय ट्रेन सानिफ्राय भिडिअ खालामनाय जाबाय दानो बे समाव आङो नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों जों दिनैहाय हेमन्त मामाया दिनै बुंबाय गावसिनो जुदि 15टा सिट डाइरेक्ट जासिखायोब्ला बिथांमोना UPPLनि हेंथायै गेलेनाय नङा होननानै मामाया डाइरेक्ट बुंबाय आरो दिनैहाय खौसेथिनि मुङावहाय हाग्रामा महिलारि सारखौहाय गोबांथार मानसिफ्रा बुंदों होननानै बिथाङा मैया जे जुमदुवाराव गोबांथार जयनिं सेरेमनि समावहाय बिथाङा ससियेल मिडियानि गेजेराव बुंदों बिथांखौहाय दिसपुरावहाय दोनहरनांगोन बिथाङा दिनै दिसपुराव फैया BTC आवनो थागोन होननानै बिथाङा रोखायै फोरमायथिनानै होबाय आरो दिनैहाय बेबायदि जि बुंलायबाय थायोब्ला खौसेथिखौ जोङो जागोनखौ नुवा दिनैहाय अपोजिसन पार्टी गैया होननानै प्रमद बर' बिथाङा बुंनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोनहा दानो बिथांमोन सानैनि बुंनायखौ नोंथांमोनहा खोनासंनानै नायलांदो आरो हेमन्त मामाया मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै कमेन्ट खालामहर UPPL আমাকতো সিট দিব নোৱাৰিব দিলেতো আমি লগ লাগিয়ে খেলো বিজেপিয়ে বড়ো জনগোষ্ঠীৰ লগত সংঘাত নিবিচাৰে গতিকে আমাক যদি নিজে নিজে সিট দি দিয়ে যে বিজেপি ইলেকশন খেলিব নালাগে 15টা সিট দিছো তেতিয়াতো আমি নেখেলুৱে बिसाय खथियाव जिहेतु बियो बाय इलेक्शन बेवहाय सोरबा अपोजिशननि बिराद स्ट्रं रल थागोन बेखौ आं नुवाखै बेबायदिथ' नुवाखै आङो सानफा एफा जिखौ नुदों जे बिरोधि होननाया बे जायखौ अपोजिशन होननानै बुङो बियो दुरबलनिफ्राय दुरबल जालांदों बीजेपी मेंबर अमोल BTC